खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। रायजो नाङै मेडाम मेफि फालिदों। काजिरङायाव दावबायारिफोरा दावबायनायाव जारिमिन सोरजिदों। रुंसारि प्राणेश्वर ब्रह्मनि गोथै देहाखौ साफा कामाराव जोबथा बिदाय होबाय। धुबुरियाव आयेन बेरेखा मोसौ बेदर जब्द। गुवाहाटी रेलवे स्टेशनाव 6.45 कौटि बेसेननि जाबा टेब्लेट जब्द खालामदों। बरबरियाव बाक्सा जिल्ला एबसुनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरनि समायखिरा। हादरगिरिनि बिबुंथिजों मिरुनि बाजेट जथुमा जागायबाय। मणिपुराव भलन्टियार वेलफेयार फान्डनि सानै केडारखौ खादों। क'क्राझाराव 6 शेड्युल मिडिया कनक्लेव। नागा उदखारिफोरनि गुलि गावनायाव आसामाव दुंहाव थासारि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनै थाई आहम समाजनि गोथार मेडाम मेफि आहम समाजजों लोगोसे आसाम नाङै दिनै मेडाम मेफि सान फालिदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला आहमफोरा दिनै शिबसागरनि बर्डिं गेलेग्रा फोथार आरो तलातल न'नि मोखाङाव गाजा गोमजायै गोथार मेडाम मेफि फालिदों। मख'नो गोनांदि दोरोङारि नेमखान्थिनि गेजेरजों आहम समाजा मेडाम मेफि फालिनायनि जोहै गावसिनि आगुनि जोलै एबा आजै आजौफोर आरो गेदेमा सुबुंफोरखौ गोसोखांदों आरो सिबिनाय होदों। मेडाम मेफि फालिनायनि गेजेरजों आहम समाजनि सुबुंफोरा दिनै आजै आजौफोरखौ गोसोखांनानै बिसोरनिफ्राय बोर लादों। हाबाफारि बायदियै दिनै फुङावनो खुंनाय जायो बनफि फुजा। बबेखानि आहम समाजनि मेडाम मेफि सानखौ लोब्बा लानानै आसाम सोरखाराबो रायजोनि गासैबो सोरखारि मावख'फोरखौ बन्द फोसावदों। आसामनि मुंदांखा काजिरङा नेशनेल पार्कआव दावबायारिफोरनि दावबायफैनाया जारिमिन सोरजिदों। काजिरङा नेशनेल पार्कआव दावबायारिफोरनि दावबायनाया गासै समनि रेकर्डखौ सिफायबाय। आथिखाल 2024-2025 रांखान्थियारि बोसोराव देशी बिदेशी गासै 2,90,000निबो बांसिन दावबायारिफोरा काजिरङायाव दावबायदों। बेनिनो सा 9,500आ गुबुन हादरनि एबा बिदेशी दावबायारि। बेनिफ्राय हाग्रा बिफाना 74 मिलियन एबा 7 कौटि 40 लाख रां खाजोना बुथुमनो हादों। मख'नो गोनांदि बेयो काजिरङा नेशनेल पार्कनि दावबायारि दावबायनायनि मोनसे गोदान जारिमिन। नोजोरथावनादि काजिरङा नेशनेल पार्कनि गाहाय गेटखौ थांनाय बोसोरनि 1 अक्ट'बराव नखरारि आरो बायजोआरि दावबायारिफोरनि थाखाय खेवनाय जादोंमोन। बेनि उननिफ्रायनो काजिरङायाव देशी बिदेशी दावबायारिफोरजों बुंफबनानै दङ। रिपर्ट बायदिब्ला गं थसेयारि गान्दाजों समान समानै मोसा नुनो मोननाया काजिरङायाव दावबायारिफोरनि गोसोखौ बोनो हादों। थांनाय 19 डिसेम्बरनि हर समाव ब्रेन स्ट्रक जानानै 30 जानुवारि 2025 बृहस्पतिबार खालारखालि मोनानि समाव रुंसारि जानाय प्राणेश्वर ब्रह्मनि गोथै देहाखौ बरपेटा जिल्लानि सापाकामार गामिनि गोथैबारियाव जोबथा बिदाय होबाय। बर' राव थुनलाइ सिबियारि, गिटार दामनो गोरों, गबरधना गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि, लाइमोन लिरगिरि, बर' रेबग्रा जथुमनि खुगा लाइसि लाइथुननि गाहाय सुजुगिरि, लोगोसे सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुगा लाइसि मानासेरफां बिसाननि मासिगिरि, गबरधना गुदि बर' थुनलाइ आफादनि खुगा लाइसि नेरसोन बिसाननि गाहाय सुजुगिरि, गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि, गबरधना दखरा एबसुनि खुगा लाइसि समनि थान्दै बिसाननि लोगो सुजुगिरि, गावनो सोरजिनाय गोबां बिजाब सोरजिलांदोंमोन प्राणेश्वर ब्रह्मआ। रुंसारि प्राणेश्वर ब्रह्मनि गोथैसि बिदाय समाव बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि नेहाथारि, सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि, गबरधना प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि, गबरधना दखरा एबसुनि आफादगिरि नेहाथारि, गबरधना गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि हानजा, बाथौ गौथुम ब्रह्म धोरोम आफाद आरो गोबां मानिजाथाव सुबुंफोरा रुंसारि जानाय प्राणेश्वर ब्रह्मनि बिदाय समाव बाहागो लानानै जोबोर दुखु मोननाय फोरमायो। आसाम सोरखारा रायजोआव मोसौ बेदर फाननाय आरो जानायखौ होबथानायनि उनावबो आयेन बेरेखायै सोलिगासिनो दङ मोसौ बेदरनि गोसोम फालांगि। गौरीपुरनि 14 नं हादरारि राजा लामायाव गोदान आदब बाहायनानै मोसौ बेदर स्मागलिं खालामनाया सोलिगासिनो दङ।
बेनिनो बिदिन्थि महरै धुबुरी जिल्लायाव आयेन बेरेखायै लाबोखोमानाय मोसौ बेदर आरो गंसे गारिखौ दिनै जब्द खालामनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिनै फुङाव गोथां मैगं थाइगं लाबोनाय गंसे बोलेर' पिकआप गारियाव बस्ता सिङाव आयेन बेरेखायै स्मागलिं खालामनानै लाबोनाय गोबांथार बिबांनि मोसौ बेदर जब्द खालामदों गौरिपुर पुलिसा। बबेखानि जब्द खालामनो हानाय मोसौ बेदरनि बिबाङा खमैबो 500 केजि जागोन होननानै पुलिसा मिथिहोदों। ओरैहाय पुलिसनि हरखाब सिग्रोमनायनि बागै गुमुर मोननाय लोगो लोगो ड्राइभारा गारिखौ गारनानै खारलाङो आरो पुलिसा मोसौ बेदर स्मागलिं खालामनानै लाबोनाय AS17C6008 नम्बरनि बोलेर' पिकआप गारिखौ जब्द खालामो। जब्द खालामनो हानाय मोसौ बेदरखौ नसुं रायजो सोनाब बंगनिफ्राय लाबोदोंमोन जानो हागौ होननानै सन्देह खालामदों जायगानि सांग्रां सुबुंफ्रा। बे जाथायनि सायाव गौरिपुर पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होननानैबो सुलुङाव फोरमायदों। रेलवे प्रोटेक्शन फोर्स आरो नारकोटिक्स कंट्रोल्स ब्यूरोनि मावख'गिरिफोरा गुवाहाटी रेलवे स्टेशनाव ड्राग्सनि बेरेखायै गोख्रों अपारेशन खालामदों, जेराव शुक्रबार फुंनि समाव सिलचर सिकंदराबाद एक्सप्रेसआव दावबायनाय सासे दावबायारिनिफ्राय गोबां बिबांनि ड्राग्स हमनो हायो। मख'नो गोनांदि ट्रेनआ फुंनि 6 रिंगायाव 4 नं प्लेटफर्म नाम्बाराव मोनफैनायनि उनाव ट्रेननि कच नं NF-GH191127 नाम्बाराव सिग्रोमनायनि उनाव 6.45 कौटि बेसेननि खमैबो 1.5 किल'ग्रामसो जाबा टेब्लेटजों आबुं जानाय मोनस्नि प्लास्टिक पेकेट जब्द खालामनो मोननाय जायो। पुलिसा खानाय दायनिगिरिखौ सोनाब बेंगल कचबिहारनि रशिद हक 22 बोसोर होननानै सिनायथिनाय जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बियो बदरपुरनिफ्राय निउ कचबिहारसिम दावबायदोंमोन। दासान्दि जब्द खालामनाय गासैबो ड्राग्सफोरखौ नायबिजिरनो एनसिबिनो गथायनानै हरनाय जायो। बाक्सा जिल्ला बरबरीनि बडलेण्ड कम्युनिटि दरबार नब्लाङाव बरबरी दखरा एबसुनि बानजायनायाव मोनसे जथुम्मानि गेजेरजों बावैसो 2025-2026 इं मायथाइनि थाखाय गोदानै बिबान मोननाय बाक्सा जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोरा शुक्रबारखालि समायखिरा लानायजों लोगोसेनो बिबान लानाय जायो आरो गथायनाय हाबाफारिया जानानै थाङो। आगुनि गाहाय नेहाथारि नन्देश्वर बर'आ आफादगिरिनि बिबान आरो आगुनि सोलोंथाइ नेहाथारि नीतू कुमार ब्रह्मआ गाहाय नेहाथारिनि बिबानखौ लानानै बाक्सा जिल्ला एबसुनि सा 27 सोद्रोमा मावथिफोरा समायखिरा लायो। जर'खा आलासि महरै बाहागो लानानै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारिया बिबुंथिनि गेजेरजों गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरखौ साबायखर बावनायजों लोगोसेनो गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरखौ बर' हारिनि सार्थआव बोसोरनैनि थाखाय गावखौ बावसोमनानै खामानि मावनो खावलायो। बे समाय लानाय हाबाफारियावनो मिरु एबसुनि लोगो गेलेमु नेहाथारि मनिराम बरगयारि आरो लोगो हारिमु नेहाथारि बुद्धिराम बसुमतारिजों लोगोसेनो बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन दखरा आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसेनो गोबां बिबानगिरिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। सदनाव दिनैनिफ्राय जागायबाय मिरुनि बाजेट जथुम। हादरगिरि द्रौपदी मुर्मुनि बिबुंथिनि गेजेरजों दिनैनिफ्राय जागायबाय बाजेट जथुम। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ गावनि बिबुंथियाव महाकुम्भ मेलानि समाव जानाय जाब्रबथायाव जिउ गोमानाय सिबियारिफोरनि सायाव दुखु मोननाय फोरमायो। बेनि अनगायैबो संसदनि जथाय जथुमायाव हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ MSSE आइजोफोरनि गोहो बांहोनाय, गेजेर थाखोनि सुबुं लाइमोनफोरनो थिसनथाइ बांहोनायजों लोगोसे सोरखारि बिथांखिनि गेजेरजों निखावरि थाखोनि सुबुंफोरनि गोहो बांहोनायनि सायाव बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बाजेट जथुमनि गिबि सानाव दिनै राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ रांखान्थियारि जरिबनि रिपर्टखौ दाखिल खालामदों। सिगांनि रांखान्थियारि बोसोरनि फोरमायथिखौ इक'नमिक सार्भेनि सिङाव होनाय जादों। बाजेट सेसननि गिबि सानाव हादरगिरिनि बिबुंथिनि उनाव रांखान्थियारि मन्थ्रिजों रांखान्थियारि सार्भेखौ सानजौफु 12 बाजियाव फज'नाय जायो। मख'नो गोनांदि राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ सनिबारखालि नरेन्द्र मदिनि थामथि सोरखारनि नैथि बाजेटखौ दाखिल खालामगोन। बे समाव सोरखारा 2047 मायथाइसिमाव मोनसे जौगाफु भारतनि थांखिखौ मोननो हानायजों लोगोसे बाहायनाय आरो मावसोमनायफोरखौ बांहोनायखौबो नोजोर होनाय जागोन। मख'जाथावै बे फालिथायनि गिबि बाहागोआ 13 फेब्रुआरियाव, नैथि बाहागोआ 10 मार्चनिफ्राय जागोन आरो 4 एप्रिलाव जोबगोन।
मणिपुर पुलिसा बृहस्पतिबारखालि चागलबन तेरा ओनसोलाव रां दाबिनायजों सोमोन्दो थानायनि दायाव सानै सुबुंखौ खादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला भलन्टियार वेलफेयार फान्ड मुंनि दोलोनि बिसोर सुबुंफ्रा हाथियारनि हेफाजाब लानानै लाइजाम हरनानै सानजा इम्फल जिल्लायाव थानाय बाजार ओनसोलनि फालांगिरिफोरनियाव जर-जुलुमै रां दाबियोमोन। पुलिसा खानाय दायनिगिरिफोरखौ जामले बम केलेन सिंह उर्फे थयबा उर्फे जामरेम्बा उर्फे जान 40 बोसोर आरो हुइद्रुम लांगाम्बा सिंह 30 बोसोर होनानै सिनायथिनाय जादों। बिसोरनिफ्राय गंनै मबाइल फन, मोनसे थाला आरो साबिजों लोगोसेनो गांसे डिमान्ड नटबो जब्द खालामनो मोननाय जादों। दायनिगिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला दोलोनि माखासे केडारफ्रा इम्फलनि माखासे फालांगिरिफोरनियाव हाथियार दिन्थिनानै गोबां लाखनिबो बांसिन रां दाबिनायनि हुमखि होनानै दोननायजों लोगोसेनो माखासे दखानफोरखौबो ताला लागायनानै दोननाय जादोंमोन। बबेखानि दायनिगिरिफोरनि बेरेखायै दासान्दि हिंगां पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। क'क्राझाराव बिटिआर, डिमा हासाव आरो कार्बि आंलं 6 शेड्युल खौरांगिरि जथुमा बृहस्पतिबार खालारखालि जानानै थाङो। बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीपनि बराय बिबुंथि होनायाव बै खौरांगिरि जथुमाया गोबां जेंना आरो खौरांगिरि रैखाथिनि बागै सावरायनाय जायो। आसाम रायजोआरि खौरां बिजोंनि बिफानगिरि मन्थ्रि भिजुस हाजरिकाया बे जथुमाव बाहागो लानानै बुंदों दि सुबुंखान्थिनि थाखाय गोग्गो खौरांगिरि नांगौ जायो। बिटिसिनि इएम डक्टर नीलुत स्वर्गियारि, अरुप कुमार दे, अखिल मुसाहारि, एमएलए जिरन बसुमतारी, प्राग निउसनि सुजुगिरि प्रशान्त राजगुरु, गुवाहाटी मुलुग सोलोंसालिनि बिबुंगोरा डक्टर चन्दन कुमार गस्वामी आरो दैनिक पूर्वोदय खौरांलाइनि सुजुगिरि रबिशंकर रवि मोनहा दंमोन। लोगोसेनो मोनथाम 6 शेड्युल काउन्सिलनिफ्राय गासै सा 200 खौरांगिरिफोरा जथुमाव बाहागो लादोंमोन। आसामनि मौर्यानि सिमायाव नागा उदखारिफ्रा खाबु लानानै गुलि गावहरनायनि जाहोनाव जायगानि थागिबि सुबुंफोरा गोबां जिंगासिनायखौ नुनो मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला शुक्रबार फुंनि समाव जितेन गगৈ मुंनि सासे आबादारिनि साहा बागानाव उदखारिफ्रा गरनै गुलि फायरिं खालामहरदोंमोन, जायनि जाहोनाव गाब्रु हाजोनि थागिबि आबादारिफोरनि गेजेराव गोबां जिंगासिनायखौ नुनो मोनदों। बबेखानि बेबादि गुलि फायरिं खालामहरनायनि खौरांखौ मोननायनि उनावनो सिमा ओनसोलाव जिंगासिनायखौ खम खालामनो रैखाथि हान्जाया गोख्रों नोजोर होनो रैखाथिनि थासारिखौ बांहोनाय जाबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।